लोकसभा बिसायख'थिनि थाखाय गावबा गावनि दोलोनि बिजाथिखौ देरहासार खालामहोनो थाखाय जानजि खाफ्रादों। गोजोन खौसेथि जौगानायनि थाखाय बाक्सानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय बाबारियावबो बिपिएफ दोलोनि बिसायख'थियारि फोसावनाय मेल लादों। खाम्फा बरगयारि सारनो बहथनि सेनं क'क्राझार समष्टिनि बिजाथि खाम्फा बरगयारिनो सालबारि बियाबनिफ्राय 35,000 नि बांसिन भट हरनो हागोन होननानै बिबुंथि लाखियो सालबारि ब्लक कमिटि आफादनि आफादगिरि राजु बसुमतारिया। जोङो दिनैनि दिनाव सालबारि बियाब हिसाबै जोंथ' मावबावनो गोनां जिहेतु सम दं, मथा-मथि 1 मासानो दंबाय होननानै सानदों। दिनैनि दिनाव जोङो मथा-मथि 35,000नि बांसिन जों भट मोनगोन होननानै आसा खालामदों बिपिएफ हान्जाया। जोंनो नांगौ अरायबो खाम्फा बरगयारि। बिसायख'थि फोसावनायनि मेलनि गेजेरजों जयनिंनि हाबाफारिबो लानाय जादों। इउपिपिएल दोलोनि खामानि मावनायखौ मोजां मोनैनि थाखाय बिपिएफ दोलोनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै बाबारिनिफ्राय गासै 25 लाइमोनफोरा जयनिं जाफैदों। थाखाय जों फोसावदिंनाय जिखिनि मेल, बे मेलखौ लादों। बेनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों। रायजो राजाफोरनि जिखिनि हेफाजाब आरो थुलुंगा, रायजोफोरा जोंखौ जेथे मेलाव फैनानै जोंखौ जिबायसा हेफाजाब होदो, बेनि थाखाय जोंहा जोबोद गोजोननाय दं। दिनैनि दिनाव जोङो फैबाय थानाय 7 मेयाव जानो गोनां जिखिनि बिसायख'थि, बे बिसायख'थिनि थाखाय जों गिबियाव फुंबिलि समाव जों रुपि ओनसोलजों जोङो लानाय जादों आरो जों मोनाबिलि समाव बेलासि समाव जोंनि बाबारि ओनसोलाव दिनै इलेक्सन फोसावदिंनाय लानाय जादों। जोङो दिनैनि दिनाव सालबारि बियाब हिसाबै जोंथ' मावबावनो गोनां जिहेतु सम दं, मथा-मथि 1 मासानो दंबाय होननानै सानदों। दिनैनि दिनाव जोङो मथा-मथि 35,000नि बांसिन जों भट मोनगोन होननानै आसा खालामदों बिपिएफ हान्जाया। दिनै जों जे इलेक्सन फोसावदिंनाय जि हाबाफारि, बे हाबाफारिजों जों जयनिंबो मोनसे हाबाफारि लानाय जादों। बे जयनिंआ आकस्मिक भाबै बिथांमोननि इउपिपिएल हान्जानिफ्राय इउपिपिएल दोलखौ गाज्रि मोननानै इउपिपिएलआ गावसोरनि जिखिनि थांखि आरो उद्देश्य बा रायजोनि जिखिनि खोथा होदोंमोन बेखौ मावफुंनो हायैनि थाखाय दिनै बिथांमोना गोसो खुसियै निजेनो सइसायै दिनै बिपिएफ हान्जानि जिखिनि आदर्श आरो थांखिखौ मोजां मोननानै दिनै बिपिएफ हान्जायाव 25निख्रुइबो बांसिन दिनै जइन जाफैदों। दा जों बिथांमोनखौ जोंनि सालबारि ब्लकनिफ्राय जों गोसो गोथारै बरायनानै लानाय जाबाय। बिथांमोनाथ' दिनै राजखान्थिनि दिनै गोसोम ससमा गानदों, जिखिनि कारनै बिथांमोना दिनै नुवाखै। नै मैयासो बिथांमोननि CM प्रमद बर' बिथाङा भुगामारि ओनसोलाव फैनानै ग्रेन्ड जयनिं सेरेमनि खालामलांदों। बे ग्रेन्ड जयनिं सेरेमनियावथ' जों नुबोदों माने 7 मानसि जइन खालामदों, नाथाय जोंनि फिसा मेलावनो नोंथांमोना नुबाय दङ। मैयासो जोङो जि भुगामारि ओनसोलजों जोङो इफ्तार जाखांनायनि उनावनो गोबां रोजा मानसिफोरा बेयाव जइन जादों। दिनैबो जों बे बाबारि ओनसोलाव फैनानै इउपिपिएलनि मैखोम बिबानगिरिफोरानो दिनै इउपिपिएलखौ गाज्रि मोननानै दिनै बिपिएफखौ मोजां मोननानै जइन जाफैदो। दा बिथांमोना अबे जुक्तिजों बुंदों जोङो बेखौ साननानै नागिरनानै मोनाखै। बिथांमोना आसलथे दिनैनि दिनाव साननानै आगोर मोनाखै जे बिपिएफ हान्जानि जिखिनि पारफरमेन्स बा बिपिएफ हान्जाया जिबायसा खामानि मावदो बा रायजो राजाफोरा बिपिएफ हान्जाखौ जेरै समर्थन होदो, बे समर्थनखौ नुनानै बिथांमोना माने गोसोआनो मानिनानै लानो हायाखै। दा बेनिखायनो आबां जाबां खोथा बुंदो, बेयाव जा साननो गोनां जेबो खोथा गैया। बिथाङा हाबनायावसो जों सिदायै बुंखाबाय थादों, बिथांखौथ' हाबनाया नङा, जों बिपिएफ दोलोनि बे आसलथे होखारजादोंसो बिथाङा। दा बिथांखौ होखारनायाव बा बिथाङा थांनायाव इउपिपिएल हान्जायाव जइन जाहैनायाव बिपिएफ हान्जानि फोलोबसेबो माने खहा जाया, बरन्स जोंहा जायाव मुलाम्फासो जादों। कारना जाहैबाय मा, बिथाङा रायजोनो गोबां खोथा होनानै, रायजोनो गोबां प्रतिश्रुति होनानै दिनै खामानि मावफुंनो हायैनि थाखाय गोबां मानसिफोरा दिनै माने बिथांखौ गाज्रि मोननानै दङमोन। दिनै बिपिएफ हान्जायाव बिथाङा थांनायनि उनाव जोबोद माने जोंनि हान्जायाव फैनानै मोजां जाफैदो। दिनै माने गुबुनफोरा फैदो। दिनै इउपिपिएल हान्जायावबो माने बिथाङा थांनानै जों नुबोदों माने इउपिपिएल हान्जायाव माने माखासे माने गाज्रि बिथां TCLCनि चेयारमेन बिन'द मुसाहारि बिथाङा थानाय जिखिनि रां दाहार दं होननानै बिथाङा माखासे सुबुंखौ नागिरबाय थानायखौ जों खोनादों। बिथाङानो माने एग्लुंनानै बिन'द मुसाहारिखौ माने गाज्रि मोनो होनानै लामासो खालामदों होननानै जों खोनाबाय थादों। आरो बिन'दनि जेसेबां डिमेरिट्स दं, बे डिमेरिट सुबुंफोरखौ नागिर दिनै प्रमद बर' बिथांनि सेराव खोथा बुंनो थाखाय बिथांमोना सुबुं नागिरदों। आरो इउपिपिएल हान्जानि गेजेरावबो दिनै जय मुसाहारि बिथाङा हाबनायनि उनाव दिनै खावनै बिथांमोना गावस्रागोन, बियो रोखा जाबाय। मानो होनबा बिन'द ग्रुप आरो जय मुसाहारि ग्रुप बियो जागोन रोखाखा। आरो बिथां जय मुसाहारिया एकनायकतादेव बात माने गाव माने गणतन्त्रखौ बारा बिस्सा खालामा, बिथाङा राजतन्त्र गावनो हारसिङैनो माने हाइकामान्ड जानानै थानानै बिथाङा खामानि मावगोनखौ जों नुहुरखादों। मानो बिपिएफनि दिनावबो बिबायदि मावदो आरो इउपिपिएलआवबो मावहैया, बे मोनसे बिस्साक जोंहा गैया आरो। दा बेनिखायनो बिथाङा जि थांबाय बेहाय बिपिएफआ मोजांसो जादों, पजिटिभ दिगावसो फैदो। इउपिपिएलआ खिन्थु खहा जागोन, बेयो रोखाथार। बेखौथ' आं दाखालि एसे माने नोंथांमोननि टक श'आवनो एसे बुंखाबाय जे बिथांखौ बाखिराम बुंनायनि जिखिनि उद्देश्य,
बे बाथ्राया जाबाय मा बिथाङा गोबां सुबुंनिफ्राय इलेक्सन समाव दाहार लाबोनाय रां दं अलरेडि जोंनि प्राइमारिनि साफा सानै प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारिनिनो रांनिफ्राय बिथांमोननिफ्रायनो रां दाहार लानाय दं दिनैसिम बिथाङा बेखौ खुजायाखै दा खुजायैनि थाखाय आरोबाव माखासे सुबुंनिफ्राय बिथाङा दाहार लानाय रां दं होननानै जों खोनाबाय थादों जाय कमप्लेना सारनि सेराव थांदों सारनि सेराव थांनायखायनो दा बिथाङा सारा बेखौ बुंबाय थादों जे जय मसाहारि बिथाङा एमसिएलए महरै रायजोनो होनाय सुबुं नङा बिथाङा रायजोनिफ्राय सुसिना जाग्रासो सासे सुबुं दा बेनिखायनो बे लेभेलावनो सारा बेखौ बुंबाय थादों माने बिथाङा सासे दाहार लाग्रा सुबुं आरो बाकिजों सोलिग्रा सुबुं माने बाकिराम जाय मानसिया कुनु सुख'नायनि मोनसे लामा गैया बिथाङा दाहार लानाय रांखौ बेनिखायनो बिथांखौ सारा बथै बाकिराम बे बाथ्रायावनो बुंबाय थानाय जुक्तिखौ आं मोनदों आरो दिनैनि दिनावथ' जों जिबायसा नुबाय रायजोनि जिखिनि लोब लोब माने जोंखौ हेफाजाब होनाय दा रायजोनि लोब लोब हेफाजाब होनायाव जों सानो खाम्फा बरगयारि बिथाङा 3.5 लाखनिफ्राय 4 लाखनि बांसिन भटआव देरहागोनखौ जों रोखा नुहुरबाय आरो কি হে বকুল মোক চোক গোপনা আহিছা যে তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন নহ'ল আৰু নহ'ব যেন লাগিছে দিছপুৰলৈ তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে কিয় যে অফিচবিলাক দিছপুৰলৈ লৈ গ'ল নহয় তাতে গৈ একো আভাৱে নাপাওঁ ঠিকেই কৈছ এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনভাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া তই জাননে এটা এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে দিছপুৰলৈ উভতাই পঠালে ৰাইজে ভোট দিছিল নহয় তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া তাকেহে BTCয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি BPFৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন সম অধিকাৰ